Halo guys, nih dah थांगासिनो आरोना मिटिंआव दा मोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ जोबजासिम दा थांनो ओंखारगासिनो नै जोंना आदै दं थांगासिनो गामिनिफ्राय थाबायनानै ट्रेनजों थांगोन आरोना नै गाइस खेला बिल मोनफैबाय आरोना थांगासिनो नै बे आब' गेम सिख्लानि न' बे नुवाखै बेयो थांगासिनो जों नै गाइस गारि नेबाय थादों आरोना गारि नेबाय माने खाराखै मासबातसिम थांगोन आरोना मासबात स्टेसनफोर थांगोन आरो गाखोगोन बाजार खाथियाव दं आरो दिनै समबार बाजार ना स्टेसन मोनहैसिगोन आरोना ओमफ्राय गाखोनोसै दायो 2टाफोराव दा मासबातनिफ्राय फैबाय आरोना नै मासबातआ ओइ गाइस बिराद गोबाव नेबाय आरोना नै मासबात स्टेसन दाबो फैया नै माला फैबावगोनब्रा माला मोनहैगोन गहपुर गाइस नै सना लाबोदो इयाव सना बिराद गोलाव ओमफ्राय जोंहा गारि मोनाखै बिथिं गाबबाय थादो गाबबाय थादो मिनिबाय थाब्लादो ओरैबायदि बिर नायलाय पुरा बिर आरोना नै फाइनेलि मोनफैबाय आरोना गहपुर मिटिंआव मोनफैबाय आरोना नायलांबाय था गाइस भिडिअखौ नै बेनो आरोना मेन गेटआ ओरैजा मेन गेट इयो मेन स्टेज बेनिफ्राय ओंखाम जाग्रा आरोना डाइनिं हल दासो फैगासिनो नै गाइस नायलांबाय था गाइस भिडिअखौ जोबजासिम नाय थांबाय थादो ओरैजाय बेरायनो ओरैबायदि थान्दा नांदो आरोना नै एकदम बेरायलागासिनो आरोना नोंथांमोना देखायगासिनो वाव मा दं ओइ गाइस बर'नि दखानफोर बै सिगां दङ बै सिगां पुरा खालि आरोना नै बिथिं खालि आरोना नायलांबाय थाबानो जाबाय मेला बायदि
sele ini guys mulai binar na meeting ngalang guys नै जोंनिया मिटिंआव फैदो आरोना नै बेलाय जोंनिया इबाव थायो जों नै आइथियालाय माबादो मिटिं जादों ओरै तिरफालाव रायगासिनो आरोना ओरै ओइनै बहुत मानसि दं आरो guys थांनो ओंखारबाय आरोना जोङो न'आव थांनो ओंखारबाय आरोना नै ओरैबायदि मानसि जाबोदो नायनो हागोन केमेराया मोजां नुवाखै आरोना आंना मबाइला सुइच अफ फैबायानो थादो थांनाया बेरायनाया बेरायबाय थादो आरोना इथिं ब्रह्म माबा होदो आरोना जैग' होदोंमोन गोबां मानसि फैदो गोबां बहुत मानसि फैदो आरोना ini karena main beda nih जोङो थांनो ओंखारबोबाय आरोना जानो हागौ Bye bye GoPro meeting guys. Anak karbayar na